जुदि नोंथाङा 7 मे एबा गाबोन हरखाबै गोसा आरो गिथावना साइरेन खोनायो अब्ला गिनो नाङा। बियो मोनसे हरखाब जाब्रबथायनि थासारि नङा। बियो दावहा बायदि थासारिनि थाखाय थाग थियारि खालामनो सोरखारनिफ्राय मोनसे मक ड्रिल फोसावनायसो। नंगौ, बे समाव हादरनि मिरु नखर मन्त्रि बिफाननिफ्राय मोनसे गोनांथार रादाब फोसावनाय। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय थासारिखौ नोजोर होनानै मिरु नखर मन्त्रि बिफाना गाबोन एबा 7 मे खालारखालि हादरनि मोनफ्रोमबो रायजोआवनो मक ड्रिल खालामनो बिथोन होदों। बेनिखायनो नोंथाङा गाबोन एबा 7 मे खालाराव जायखिजाया समावनो गोसा साइरेन खोनायो अब्ला गिनो नाङा। बियो मोनसे मक ड्रिलसो। इं 1971 मायथाइनि उनाव बियो गिबि खेब जेब्ला भारत सरकारा बेबायदि बिथोन फोसावदों। खुंथायारि बिल्डिंफोर, पुलिस गाहाय मावख'फोर, अर खोमोरग्रा मिरुफोर बायदिफोराव साइरेन फज'नाय जागोन। जम्मु काश्मीरनि पहलगामाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव दावहा बायदि थासारिनि थाखाय थागथियारि खालामनो मोनसे मक ड्रिल फोसावदों मिरु नखर मन्त्रि बिफाना। बे समाव दावहा एबा अख्रां गाग्लोबनाय बायदि थासारियाव मा खालामनांगौ बेखौ सुबुंफोरनो फोरमायनो थाखाय मोनसे दावहानि साइरेन रिंसारगोन। जम्मु काश्मीरनि पहलगामाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव मदि सरकारा पाकिस्ताननि हेंथायै गासैबो मोगा-मोगि जानायनि मुडआव दं, जेराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ पहलगाम गाग्लोबनायनि दायनिगिरिफोर आरो बिसोरनि मास्टार माइन्डफोरखौ फोजोबस्रांनो समायखिरा लादों होनना जों बे समाव मिथिनो मोननाय जादों। भारतनि थियारिफोरखौ नुनानै पाकिस्ताना गिखांनाय मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।